हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ नायजे इउट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, गोबां सेंग्रा सिख्लायानो जुलि जानाय लोगो लोगोनो जुलिनि उनाव गथ'नि बिमा बिफा जानो गोसो जाया एबा साना। नाथाय गोबाङानो मोनथिया दि प्रेगनेन्सि जानायनिफ्राय बारग'नो थाखाय माबायदि आथोन गेलेनाय पजिशन बानायनाया गोनांथि। लोगोफोर, सेंग्रा सिख्लानि सोंलुआ बेनो, फैगौ दानाव आंनि गोथार जुलि, नाथाय आं जुलि जानाय लोगो लोगोनो गथ'नि बिमा एबा बिफा जानो सानाखै। नोंथाङा सानोदि गावनि बेस्ट फ्रेन्डआनो जुलि जायाखै, बिसोर सिख्ला एबा सेंग्रायैनो उदाङै दं। आं दानो जुलि जानानै गथ'नि बिमा एबा बिफा जानो गोसो गैया। बेखायनो नोंथाङा बेनिफ्राय बारग'नो हानाय राहाखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। लोगोफोर, जुलिनि उनाव गासैबो जरायानो सानोदि न'खर बारायनो थाखाय दानो थांखि लाथ'वा होननानै। गथ' गथायनि बिमा बिफा जाना बोराय बुरै जानो गोसो गैया, बिब्दि साफ्रोमबो हौवा हिन्जावानो सानो। बिब्दिनो खायसे खोथाखौ साननानै जुलि जागोदान हौवा हिन्जावा आथोन गेलेनायाव गिनाय सोमजियो। नाथाय नोंथाङा दिनै बे खोथाखौ मोनथिनानै गोमोगोन दि आथोन गेलेब्लाबो गोरबोआव गथ' थायै आथोन गेलेनाय पजिशन दं होनना मोनथियोब्ला। जुदि नोंथाङाबो जुलिनि उनाव लोगो लोगो गथ'नि बिमा बिफा जानो गोसो गैयाब्ला, अब्ला नोंथाङा बैफोर पजिशनखौ ट्राइ खालामनाया जोबोद गोनांथि। नाथाय गोसोआव लानाया जोबोद गोनांदि सिगाङावनो सेफटिया आगोल। बिनि थाखाय गिबियावनो बुंखानाय जायोदि नोंथाङा कन्डम इउज खालामनाया जोबोद गोनांथि एबा बियो साबसिन। नोंथाङा बैफोर पजिशनखौ बाहायोब्ला 100%थ' नङा, 50% बा 60% उदैयाव गोरबोआव गथ' थायैया रोखा। लोगोफोर, माब्लाबा ओरैबायदिबो जायो फटनो फेदाया सिङाव थांगारगारो। खायसे ओरैबायदि जरबान हौवा थायो, जेरैखि पजिशनाव गेलेया मानो, बाहेराव गारा मानो, एसे हाब्लानो गथ' दोननो हानाय गोहो थायो। फैदो बिदिब्ला माबायदि आथोन गेलेब्ला गथ' थाया बिनि मोनथाम पजिशनखौ मोनथिना लानि। नाम्बार 1आव दं वमेन अन टप पजिशन। बे पजिशनाव बयनिख्रुइ बांसिन गोजोननाय मोननो हायो। बे पजिशनाव हिन्जावा हौवानि सायाव उन्दुनानै आथोन गेलेयो। बेब्दि पजिशनाव हिन्जावफोरा गोरबोआव गथ' थानाय चान्सआ जोबोद खम। मानोना बेब्दियाव हौवानिफ्राय गनाय फेदाया सिङाव हाबनो हानाय चान्सआ जोबोद खम। लोगोफोर, नाम्बार 2आव दं लटास पजिशन। बे पजिशनखौ आथोन गेलेनायनि मादाव गावखौनो गाव जोबोद आलदा फिल खालामो। बेब्दि पजिशनाव आथोन गेलेनो गावनि हिन्जाव पार्टनारखौ गोबाख्रबनानै गावनि फेन्दायाव फज'नानै आथोन गेलेनांगौ। बे पजिशनाव जनानै आथोन गेलेनो नांगौ। बिब्दियाव हौवानि फेदाया सायाव दावखोनाय हिसाबै सिङाव हाबलांनाय चान्सआ जोबोद खम। नाम्बार 3आव दं स्टेन्ड एन्ड केरि पजिशन। बे पजिशनाव थाबैनो आथोन गेलेनो हानाय साबसिन पजिशन। बे पजिशनाव हिन्जावखौ जायखिजाया गोजौ टेबोलाव फज'नाय जायो आरो बेनि बिखुङा वालाव सोनारो। हौवाया गसंनानै आथोन गेलेयो। बे पजिशनावबो हौवानि गनाय फेदाया बाहेराव ओंखारबोनायनि चान्स थायो। लोगोफोर, नोंथाङा बे पजिशनाव आथोन गेलेयोब्ला 50% गोरबोआव गथ' दोननायनिफ्राय बारग'नो हायो। लोगोफोर, नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो बिब्दिनो आथोन बिगियाननि भिडिअ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय।